हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे दिनै 10 अक्ट'बर एबा 10 तारिख अक्ट'बर बे समाव गोबां सरकारनि आसनि एबा orundoi स्किमनि माखासे रां हाबनो गोनां दंमोन। बैफोर माखासे रांफोरखौ जों बोरै चेक खालामनो जों बेनि भिडिअ अलरेडि लाबोखांबाय, नाथाय थेवब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव खनसे शेयार खालामगोन जे एनएसपि पर्टेल बेनि सायावबो चेक खालामगोन एबा स्कलारशिप नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोनब्ला एबा स्टुडेन्टसफोरनि स्कलारशिपनि थाखाय बिनि माखासे भेरिफिकेसन प्रसेसा बेसेबां थांखो आरो राङा हाबबायना हाबाखै बेनि सोमोन्दैबो जोङो चेक खालामनो हायो थिग बे मोनसे पर्टेलनि गेजेरजोंनो। अब्ला जोङो बिनि सोमोन्दै दायो सावरायगोन एबा बेनि स्टेपखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोनहाबो चेक खालामनानै नायदो जे नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ लादो, बेवहाय PFMS बेबायदि टाइप खालामदो, बेनिफ्राय सार्च खालामनानै होदो। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों मोनसे PFMS बेबायदि मोनसे पर्टेल। नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो, अब्लानो मोनसे गोदान इन्टारफेस मोननो हागोन। जोङो दायो बेवहाय जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय। अब्ला जों बेवहाय बिनि ट्रेन्जेकसन एमाउन्टफोरखौ एबा रेकर्डफोरखौ जों गासैबो डिटेल्सै नायनो हायो। टुडेस ट्रेन्जेकसन्स दिनैनि ट्रेन्जेकसना बेहाय नायदो काउन्ट हिसाबै 25,94,823 काउन्ट। बेनिफ्राय एमाउन्टआ जाहैबाय 77,143 crore एमाउन्टआ एबा राङा आरोखि ना। ओमफ्राय गाहायाव जोङो PFMS डासबर्ड हिसाबै बेनि सिङावबो जों हाबनो हायो, नाथाय जोङो दायो नो इउर पेमेन्ट्सनि सिङाव हाबगोन। आरो नोंथाङा एनएसपि पर्टेलाव हाबनोब्ला एबा नेशनेल स्कलारशिप पर्टेल बेनि सोमोन्दै नोंथाङा चेक खालामनोबा बे एनएसपि ट्रेकआव नोंथाङा पेमेन्टआव क्लिक खालामदो, अब्ला जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेसखौ मोननो हाबाय। दायो नोंथाङा बेबो एखे स्टेपआनो जायो, नाथाय बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों ट्रेक एनएसपि पेमेन्टनि थाखाय बेहाय चेक खालामनो हागोन आरोना। दायो नोंथाङा बेहाय बेंकनि मुं टाइप खालामगोन, बेनिफ्राय गाहायाव एकाउन्ट नाम्बार नङाब्ला नोंथाङा स्कलारशिपनि एप्लिकेसन आइडि नाम्बार होनानैबो केपचा क'डखौ होदो। बेनिफ्राय नोंथाङा सार्च बाटनाव थुयोब्लानो बेनि माखासे गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथाङा नुनो हागोन आरोना। बेवहाय स्टेटास हिसाबै गाहायाव ओंखारगोन। दायो आंनाव बेहाय जेबो स्कलारशिपनि आइडि गैया एबा एप्लाइ खालामनायनि जेबो आइडि नाम्बार गैया, बेनि थाखायनो आं बेखौ नोंथांमोननो श' खालामनो हाया। जास्ट नोंथांमोननो फोरमायबाय बे पर्टेलनि गेजेरजोंबो नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन। दायो जोङो orundoi आसनिनि माखासे चेक खालामनायखौ जोङो बे स्टेपनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथाङा orundoi आसनिनि थाखाय चेक खालामनोब्ला नोंथाङा बेवहाय मा खालामनांगोन, नो इउर पेमेन्ट्स बेवहाय नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होदो, अब्लानो नोंथाङा बेबायदिनो सेम स्टाइल मोनसे पर्टेला नुजागोन एबा इन्टारफेसआ नोंथांनि थाखाय माने श' जागोन आरोना। नोंथाङा अब्ला बेखौ मा खालामदो, फार्स्टआव जोङो बेवहाय नुनो मोनबाय बेंक, बेवहाय नुनो मोनदों पेमेन्ट बाय एकाउन्ट नाम्बार, बेवहाय नोंथाङा बेबायदि अपसन मोनदों। सिगाङाव जों एनएसपि पर्टेलनि थाखाय नुनो मोनदोंमोन। बेवहाय नोंथांनि बेंकनि मुं, बेनिफ्राय इन्टार एकाउन्ट, बेनिफ्राय आरोबाव खनसेबाव फिन नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ कनफार्म बेहाय टाइप खालामबावदो। बेनिफ्राय गाहायाव केपचाखौ नोंथाङा बाव इन्टार खालामदो आरो नोंथाङा गाहायथाराव नुनो मोनबावबाय OTP रेजिस्टार। नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव एकाउन्टजों जा रेजिस्टार बे मबाइल नाम्बाराव नोंथांनाव OTP थांगोन आरो बे OTPखौ नोंथाङा गाहायाव मा खालामनांगोन, मोनसे खथा नुजागोन आरोना। बे खथायाव नोंथाङा एन्टार खालामनानै क्लिक खालामनानै होयोब्लानो बेनि टेबोल एबा डाटाया नुजागोन। दायो आं बेवहाय गासैबो बेहाय रेकर्डखौ होजोबखांनायनि उनाव आं गाहायथाराव फैनानै सेन्ड OTP अपसनाव थुनानै होनोसै। बेवहाय नोंथाङाबो बेबायदि थुनानै होदो। दायो लोगो लोगो मबाइलाव नोंथांनियाव OTP हाबगोन। OTPखौ नोंथाङा गाहायाव मोनसे अपसन मोनगोन, बेहाय नोंथाङा OTPखौ सोनानै होनांगोन आरोना। बेयाव नुनो मोनदों OTPखौ अपसनखौ बाहाय सोनानै होदो। दायो OTPखौ आङो कपि खालामनोसै, बेहाय इन्टार खालामनानै होनोसै आरोना। इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ भेरिफाइ खालामनानै होदो। भेरिफाइ थुयोब्ला नोंथाङा मोनसे इन्टारफेस नुनो मोनगोन गाहायाव, बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन। अब्ला दायो नुनो मोनबाय जे बेहाय एकाउन्ट रेकर्ड, बेवहाय बेसेबां थाखा हाबनांगौ दंमोन बेखौ नोंथाङा बेयाव नुगोन, एबा हाबदोंना हाबाखै बेखौ नोंथाङा बे इन्टारफेसनि गेजेरजों मोननो हागोन आरोना। दायो आंनियाव नायदो, आंनाव जेबो थाखा हाबनांगौबो गोनांथि गैया, बेनि थाखायनो बेयाव हाबनाय नङाबो जानो हागौ। आरो बेनि गासैबो डिटेल्स मालाबा हाबदोंमोनब्ला बेनि गेजेरजों नोंथाङा बेवहाय नुनो हागोन आरोना। बेबादि रेकर्डखौ आं दायो नुनो मोनबाय। नोंथाङाबो नोंथांनि एकाउन्टखौ बेबादि चेक खालामनानै
नायनो हागोन आरोना। बेवहाय नोंथाङा बेहाय जोबोद मोजां रेकर्डै नोंथाङा बेयाव नायनो हागोन। गासैबो डिटेल्स बेवहाय नोंथाङा बेनि ट्रेन्जेकसन फरमेटखौ मोननो हागोन आरोना। दायो नायदो नोंथाङा बेयाव गासैबो डिटेल्स फुल डिटेल्स बेवहाय नायनो हागोन आरो नोंथाङा बेवहाय क्रेडिट डेट हिसाबै नायनो हायो। बेवहाय 4080 बे क्रेडिट डेटआ माब्लामोन? मेनि 4 थारिखआव आरोना। बेनिफ्राय नायदो बेंकनि ट्रेन्सफार डेट बेखौबो नोंथाङा बाव नुनो मोनगोन। गासैखौबो नोंथाङा बेवहाय जोबोर मोजां रेकर्डखौ नोंथाङा बेवहाय नायनो हानाय जायो आरो। अब्ला लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोसै। लोगोफोर नोंथाङाबो जुदि बेबादि मोनसे चेक खालामनानै नायनांगौ गोनांथि दङब्ला एबा नोंथाङाबो रां हाबनांगौ दङब्ला बेफोरबायदि चेक खालामनानै नायनो हानाय जागोन। आरो जुदि नोंथाङा बेनि PDF फाइलखौ एबा नोंथांनि फरमेटखौ जा फैसा हाबनाय एबा ट्रेन्जेकसन रेकर्डखौ नोंथाङा जुदि नायनोब्ला एबा डाउनलड खालामनोब्ला बेयाव नोंथाङा डाउनलड अपसन नुनो मोनदों। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम हाजासे आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै। थेंक इउ फर वाचिं। लोगोफोर बाय बाय। उननि